जे दिनैहाय जोङो 12 नं चिरांगड़ ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव मोनसे खौरांगिरि मेल जोङो लेंथुमदों। बे लेंथुमनायनि गुबै जाहोनानो जागोन जे जोंहा थांनाय 25 आगस्ट 2022 इं अक्ट'खालि चिरां जिल्ला बिपिएफ कमिटिया जे जोंनि थाइखाजुरा गेवलां फोथाराव मोनसे मोबिलाइजेशन मिटिं बिथांमोना लादोंमोन। बे मोबिलाइजेशन मिटिंआव जोंनि इउपिपिएलनि सायावहाय बा इउपिपिएल सरकारनि सायाव गोबां माखासे जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि सायाव गोबां माखासे बाथ्राफोर बिथांमोनहा बांसावनाय बे बाथ्राखौ जोङो नुनो मोनदों। दा बेनिखायनो बिथांमोन बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो खेंफोरथि होनो थाखाय जों दिनैहाय नैबे जोंनि खौरांगिरि मेल बे मेलखौ जोङो लेंदों। दा जोङो दिनैहाय बुंनो हायो जे जोङो दिनैहाय फैयै जोङो इउपिपिएल दोलोआ दासिमाव जोङो 1 बोसोर 6 दान जोङो इउपिपिएलनि जे सरकार जोंनि मानव गेदेर प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआरनि जे सरकार बे सरकारा दा सोलिफुगासिनो दङ। आरो जोङो दिनैहाय बुंनांगोन जे जोंनि नैबे समस्तियाव जोङो गोबां माखासे बाथ्राफोर जोङो सिगाङाव जोङो रायजोफोरनो खिन्थाबोदों। आरो लोगोसे जोंनि बे समस्तियाव जों मा मावनो हाखो हादिया बेफोर गासै बाथ्राखौ जोङो थांनाय 30 जुलाइ 2022 मायथाइयाव जों मोनसे खौरांगिरि मेलफोरनि गेजेरजों जोङो फोसावबोदों बा खिन्थाबोदों। दा दिनैनि माखासे खारनफ्रा बेनो जे जोङो दिनैहाय नुदों जे जोंनि गेजेराव गोबां माखासे जोङो माखासे बुंनो जोङो सिगांदों जे थांनाय जे 25 आगस्ट खालि जे जोंनि मोनसे समनि बिटिसिनि जा लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा जोंनि इउपिपिएल दोलोनि सायाव बा जोंनि बिटिआर सरकारनि सायाव गोबां माखासे बिथाङा एलिगेशन लाबोनायखौ जों नुदों। जे बाहाय जोङो बुंनो हायो दिनै जोंनि सरकारनि सायाव जे इउपिपिएलनियाल' मोनगोन बिपिएफआ मोना बेबादि होननानै जों खोनादों। थामहिनबा दानि जिखिनि PMAY जि न' बे न'खौ इउपिपिएलआव थायोब्लाल' न'खौ मोनगोन, इउपिपिएलआव थायाबा न'खौ मोना बेबादि होननाय जोङो खोनादों आरो नुनो मोनदों। आरो लोगोसे इउपिपिएलआव थायाब्ला बा इउपिपिएल हान्जायाव थायाब्ला जे न'खौ दाननाय जागोन बेबादि होननायखौ जोङो नुनो मोनदों। लोगोसेयैनो जोंहा इउपिपिएल हान्जायाव थायाब्ला अरुण'दय स्किमखौबो दाननाय जागोन बेबादि होननायखौ जों खोनादों। दा बेनिखायनो जोङो बेखौ खेंफोरथि होनो लुबैदों जे दासिमाव जोङो इउपिपिएल दोलोआ बा जोंनि बिटिआरनि सरकारा रावखौबो जों माइगाव जुजाय खालामनाय बेखिनिखौ जों खालामाखै। दा जोङो दिनैहाय नुनो मोनदों जे थांनाय समाव जे बिपिएफनि सरकाराव नांगोलनि सरकाराव गोबां माखासे बेबादि एलिगेशन लाबोनायखौ जों नुदों जे PCDRआव थानाय मानसिनो खुनु न' होनो मोना, जे इउपिआव थानाय मानसिनो खुनु न' होनो मोना, जे WPआव थानाय मानसिनो खुनु न' होनो मोना, जे इउपिपिएलआव थानाय सुबुंनो न' होनो मोना बेबादि होननानै गोबां मानसिनि न'खौ दाननायखौ जों नुदों। आरो बेबादिनो गोबां माखासे जाख्ल'नाय बेखिनिखौबो जोङो नुबोदों। आरो दिनैहाय जोङो बुंनो हायो जे थांनाय 17 बोसोराव जोंनि नैबे समस्तियाव 12 नं चिरांगड़ समस्तियाव खाम्फा बरगयारीनि समस्तियाव जोङो गोबां माखासे बेबादि जायफ्रा न' मोनदोंमोन बे न' मोननायखौ दासिमबो मावफुंनानै होनायखौ जों नुवाखै। दा बिदिन्थि महरै जों होनो हायो जे जोंहा खुंग्रिं BCDCनि सिङाव थानाय श्रीमती माइनावस्रि बसुमतारी बिथाङा भुरखुजुबारिनि बिथांनि न'आ 2015 निफ्राय 2016 मायथाइनि गेजेराव जादोंमोन, नाथाय दासिमाव लुफुंजायाखै। आरो बिदिनो जोंहा उमासि बसुमतारी भुरखुजुबारि या 2015 निफ्राय 2016 बे खुंग्रिं BCDCनि। जे बाहाय दंबावो जोंहा गुरब्लां बसुमतारी भुरखुजुबारि बेयो खुंग्रिं BCDCनि। जे थरलि नार्जारी बिथाङा नर्थ खजुबारि बिथाङा खुंग्रिं BCDCनि। अजय मुसाहारि दै गुदुं बियो खुंग्रिं BCDCनि। बिनोद बसुमतारी सानाबारि बिथाङा खुंग्रिं BCDCनि। सुरेन बसुमतारी बिथाङा सिथुनागुरि खुंग्रिं BCDCनि। जे सिलियास हाजदा खान्थालबारि बिथाङा रुनिखाता BCDCनि। धल बाहादुर थुख्रि बस्ति बिथाङा हाथिसार BCDCनि। मणि दाहाल 2 नं मैनागुरि बिथाङा हाथिसार BCDCनि। बुदु नार्जारी लावख्रिगुरि बिथाङा हाथिसार BCDCनि। फागु नार्जारी फाथैबारि बिथाङा हाथिसार BCDCनि।
आरो जोंहा दंबावो जोंहा बाहाय दङ बुधबार नार्जारी बिथाङा फाथिबारिनि फाथिसार बिसिडिसि लोगोसेनो जोंहा मार्सिल बसुमतारी बिथाङा 4 नं उदालगुरि सान्थिपुर बिसिडिसि खदाल बसुमतारी सिमलागुरि फरेस्ट भिलेज बिथाङा सान्थिपुर बिसिडिसिनि बिमला दैमारी 4 नं उदालगुरि बिथाङा सान्थिपुर बिसिडिसिनि रदन मुर्मु 2 नं आइकुवाली देवस्रि बिसिडिसि दुखु किस्कु मोहनपुर देवस्रि बिसिडिसि टेरेसा हेम्ब्रम 2 नं देवस्रि बिसिडिसि आरो गोबां बेबादि न' लुफुंजायै मानसिफ्रा जोंनाव गसर होफैबाय थादों। दा बेनिखायनो बैफोर न'आ मानो लुफुंजादिया बैफोर न'खौ मानो लुफुंनानै होदिया दा नासयग्राया सोर सोबख्रुग्राया सोर बेखौ जों दिनैहाय नुनो मोनो। दा बेखायनो जोङो खावलायगोन दा सरकारा बिनि सायाव थाबैनो बिफानारि एक्सन लानांगौ आरो बिनि जेखिनि आद्रा जानानै थानाय न' बे न'खौ थाबैनो लुफुंनायनि बेबस्थाखौ जाहाथे खालामनानै होयो बेखिनिखौ जों खावलायगोन। आरो जों दिनैहाय नुदों जे जोङो दा अरुणोदय स्किमा जोङो रावखौबो माइ गाज्रि खालामाखै जे दिनैहाय जोङो नुनो मोनदों साफ्रोमबो बाहाय जोंनि गोरिब सुबुंफ्रा जायफ्रा क्राइटेरियाजों गोरोबदों बिथांमोनहानो दा अरुणोदय स्किमखौ मोनगासिनो दङ आरो जों बाहाय खुनु इउपिपिएलआव लानाय सोरनोबा बिपिएमनो होआखै बेबादि जोङो खुनु पद्धति जों खालामनो हाया आरो खालामनोबो नङा। दा बेखौ जोङो खावलायगोन। आरो दिनैहाय जोङो नुदों जे जोंनि नैबे ओनसोलाव बा जोंनि नैबे 9 नं चिरांदुवार समस्तियाव जे खाम्फा बरगयारि जे बुंदों जे इउपिपिएलनि मानसियाल' न'खौ मोनगासिनो दङ बिपिएफनि मानसिया न'खौ मोनाखै होननानै बिथाङा जोंखौ बुंनायखौ जों नुदों। दा बाहाय जोङो फोरमायनो लुबैदों जे दानि नैबे जोंनि 9 नं चिरांदुवार समस्तियाव जोंहा 60% बिपिएफनि मानसियानो दा खासा हाउसखौ मोननो थांगासिनो दङ। दा बिथांमोननि गेजेराव जोङो फर एग्जाम्पल जों होनो लुबैदों दिनैहाय जोङो नुगोन उपेन बसुमतारी बिथाङा दुनाबारिनि एक्स मेम्बारमोन बिथाङाबो मोननानै दङ आरो बिथांनि न'खौ दा मावगासिनो दङ। आरो जोंहा बिजय ब्रह्म रुनिकाटा बिथाङा रुनिकाटा प्राइमारि कमिटि बिपिएफ इउथ सेलनि सेक्रेटारि बिथांनि न'आबो दा लुजागासिनो दङ। आरो जोङो सतीश टुडु पूर्व बासबारि बिथाङा आसाबारि प्राइमारि कमिटि बिपिएफनि सेक्रेटारि बिथांनि न'आबो दा लुजागासिनो दङ। आरो बिनि अनगायैबो जोंहा तुलाराम नार्जारी नर्थ थाइखा नर्थ सालबारि बिथाङाबो एक्स मेम्बार बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ। लेम्बु बसुमतारी बिरेंसुगुरि बिथाङाबो एक्स मेम्बार बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ। आरो जोंहा दङ खाम्फा बसुमतारी सान्थिपुर बिथाङाबो एक्स मेम्बार बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ। आरो जोंहा बिरखां मुसाहारि लावख्रिगुरि बिथाङा बिपिएफनि सासे हार्डकोर वार्कार बिथांनि न'आबो दिनै लुजागासिनो दङ। आरो बेबायदिनो जोंहा शिवलाल हेम्ब्रम रायपुरनि बिथाङा देवस्रिनि बिथाङाबो सासे बिपिएफनि हार्डकोर वार्कार बिथांनि न'आबो दा लुजागासिनो दङ। आरो जों दिनैहाय बुंगोन शान्ति मगर बिथाङा देवस्रिनि बिथाङाबो सासे बिपिएफनि हार्डकोर वार्कार आरो बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ। आरो दिनैहाय जोङो बुंगोन बुलेन राय बर्मनपारानि दा बिथाङा देवस्रिनि बिथाङाबो सासे मोनसे समनि देवस्रि बिसिडिसिनि एक्स मेम्बार दा बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ। आरो जों सन्जय राभा सिमलगुरि हाथिसार दा बिथांनि न'आबो दिनै लुजागासिनो दङ। आरो दिनैहाय जोङो लहेन्द्र बसुमतारी 2 नं सालबारि बिथाङाबो मोनसे समनि बिसिडिसिनि सोद्रोमा दा बिथांमोननि न'आबो दिनै लुजागासिनो दङ। दा बिदिब्ला खाम्फा बरगयारि बिथाङा बुंनाया सैथो ना नैबे न' मोननो थांनाय मानसिफ्रा दिनै सैथो जानो हागौ। दा आरो बेबायदिनो गोबां मानसिया दिनै नैबे जोंनि सरकारनि दिनाव PMAY खासा हाउस जे न' मोननाय बे न' मोननाया दिनै जागासिनो दङ। आरो जों आसा खालामनो हायो जाहाथे बयबो जायफ्रा मोननांगौ बिथांमोना जाहाथे मोननो हायो। आरो जों मिजिं खालामगोन 2011आव जेरैबायदि इक'नमिक सेन्सासनि गेजेरजों फैनाय बे न'आ जाहाथे साफ्रोमबो मानसियानो जाहाथे मोनो। बाय खुनु रावखौबो जों पलिटिकेल खालामनायनि बाथ्रा गैया पलिटिक्स खालामनायनि बाथ्रा गैया। आरो जों खावलायगोन जाहाथे बयबो मानसियानो न'खौ जाहाथे मोननानै गोजोन मोनसे न'खरखौ जाहाथे दानो हायो जों बेखौ लुबैयो।